Hey guys, welcome back to my channel. आंनि चेनेलावहाय आं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। बेनिफ्रायनो आङो दिनैयो सिमला बाजार थांगासिनो दङ। सिमला बाजार माने भेक्सिन लानो थांदों आरोना। ओमफ्राय दा बेटारि गारिजोंसो थांगासिनो सिगाङाव गाखोलायनानै। नै ओमफ्राय सिमलाखौ मोनफैबाय ओमफ्राय बेटारि गारिनिफ्राय ओंखारनानै दा ससे थाबायनानै थांनांगौ। थाबायनानै थांनानै माने बाजार थिलि गेजेरावनो नङाना मोनसे स्कुलावसो, बेनिखायनो ओमफ्राय ससे थाबायनानै थांनांगोन नालाय आं थाबायनानै फैगासिनो। मानसि होंगो दोंगो, ओमफ्राय दिनै सिमला बाजारमोन नालाय ओमफ्राय मानसि भिर जादोंना, ओमफ्राय थाबायनानै फैनानै नै मोनफैलायबाय। जेरावहाय बिजि होदो बे जायगायाव मोनफैबाय आङो। ओमफ्राय नायनाय ओरैबायदि लाइन गोलाव जाना दं। आं खिथुउनटारावसो दङ, लास्टथारावसो। दा माला मोनोथाय मिन्थिनो रोंला। नेनांसिगोन आरो दसे गसंनानै। बुरैफोर माने दंफैलाबायो। फैयै नै बेखिनियाव मोनफैबाय। खाथिथाराव ओइ माबायाव रुम सिङाव, क्लास रुम सिङावहाय होबाय दं बिजिखौ। मोनथारसिगोनानो आंबो। बेनिफ्राय ओइ नै जोंहानि मादै नानि जे खनायाव दङ, बिसोरबो थांदों माने ग्रुप जाहैदों आरोना। बेनिफ्राय नै नानिया इसानिया नानिया मादै लानिया थांफानो। ओमफ्राय सोरबाफोर लायाखैब्लाथाय लादो गासैबो बिजिखौ। ओमफ्राय सोरबा गियो आरोना, बिजि लाबाथाय मानसि थैयो, उमुक थुमुक जायो होननानै माने। ओमफ्राय बेबायदि नङा। नुवाखै मालाय हारसाफोरनिया माबायदि बुरै थैहांनायफोरानो लाबावोसो। Sir, itu di belakang. बिनिफ्राय आङो रुमाव हाबहैनानै दसे थाबाय, दसे जिरायनो होदों। ओमफ्राय मादैया नानि गाबदोंमोन नालाय सुजाग्रोसिगोन। मादैया फैग्रोदोंमोनबो नालाय, ओंखायनो माने आं सिगां फैदोंमोनबाबो आं एसे लेट जादों आरो माने माबा खालामनायाव, टिकेट दाननायाव बिदिनो लेट जायो हौवा बायदियाव। मादैया सुजासिगोन। बिजि लानाया जेबो गिदिर बाथ्रा नङा, माथ्र' जोंनि देहायावहाय माबाफोर एक्सट्रा इदि गिदिर बेरामफोर दं नामा बेखौल' गावबागाव सांग्रां जानानै थानांगोन आरो। जेनेबा सुगारफोर, ओमफ्राय हार्टनि प्रब्लेमफोर दंबा बिसोरसो लानो हाया। ओमफ्राय दा इदि बाहेरा इदि फिसा माबाफोरा जेबो नङा, लानो हायो, लानांगौ। बिजि लाखांबाथाय खायसेखौ लोमजायो एसे, ओमफ्राय खायसेखौ लोमजाया इदि आरो। दा आंखौ लोमजायोना लोमजाया मिथिला, ओमफ्राय नायनोसै लानानै दिनैयो। ओइ नानि नै भिडिअ बानायदां, गाबबाय थाबाथाय लाजागोन आंजों। बिजि लाखांबाय जोङो लोगोफोर। मादैबो दंमोन, मादैयाबो लाखांबाय नै। नैयावहाय आं दहायो आथुरावनो स्कुलखौ बबे जायगायाव होदो इखौ खोन्थिनो बावदो। नै दा खोन्थिनो। कक्लाबारि गार्लस हाइ स्कुल सिमलानि बेयावहाय बिजि लाखांनानै दा न'आव थांसै। ओमफ्राय न'आव थांनानै लोमजायो ना मायो नायनोसै। थांसै दा न'आव। दा फैदो नोंसोरो, थांसै आं। बिजाब बायनांगौ आंहा ओइयाव। आदैमोना माने स्कुटिजों फैदो आदाजों, ओमफ्राय आङो गारिजों थांसै। सिमला बाजारमोन दिनै, जोबलाय लांबाय। बिजि थुनाया दासो सादो आखाया। ओमफ्राय सिमला बाजारा जोंना समबार, बिस्थिबार, बेनिफ्राय मामोन समबार, बिस्थिबार बेयावहाय जायो। सोरबाफोर गोदान, सोरबा गोजाननिफोर नायनायफोरा मिथियाना। नै दखानफोरखौ सिफायजोब्बाय। ओइयाव लांबाय खोमा।
Hey guys. Finally न'आव मोनफैबाय ओमफ्राय न'आव मोनफैनानै नै दा थाबायलांगासिनो गारिनिफ्राय ओंखारनानै न'खैजाय न'आव मोनफैनानै आङो खांख्राइ सावनानै जाबाय ओमफ्राय जोंहा न'नि ओंख्रिया खांख्राइजों मा होनो खांख्राइ मेलेमजों खांख्राइजों थास' बिबार ओमफ्राय खुदै गसिगोन आरो दिनै बिदि लानायफोरा उपाय गैया ओमफ्राय जों दा आलुजों पटलजोंनो एवनानै जानोसै नायख्ल'ख्ल'बाबो मोदोमनायफोरजोंनो ओंखामफोरखौ खहाबनांसिगोन आरो मोनजाला नालाय